Tini jantum di pramotha part official flag risalaika India haktor kuplai mani 76 year Independent Day no celebration khaileka nai tuni joyati ke tiprasa exclusive. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा हिंदू हिमाचल जमुना गंगा उच्चल चलति तरंगा तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तिनिबाय हिंगाय जों 75 years नि कमप्लिटिंग खा जों तिनिबाय दाव 76 रानिं चलि दङ जिनि आम बागै जों गलायनो तंथलायजाक आबनो जे जों सेलिब्रेशन जों जतन खायलायनाय जों तिप्रा मथानि तरफ थेगा जोंबो जतन आसुना हामबाय हामबाय जों दिनै जिनि जानथुम बिसिव जों तिप्रा मथानि तरफ थेगा जों दिनै अर इन्डिया हाकतनि जों दिनै बेलायनो तंथलायजाक जे जों अबनो नायो जे जिनि हाकतर तर यगमा हायनो जिनि तिप्रा मथा जिनि ग्रेटर ट्रिपलैंड आबो जों मानानि दाकिनो इन्डिया मामा हायनो जों आबनो नायो ते अमो हाइक्लेनो जों दिनै जिनि तिप्रा मथानि जत TWF नि ते YTF नि जत वर्कार रक जिनि चेयरमैन ताई जिनि हाइक्ले जिनि TWF सेक्रेटारि जिनि YTF प्रेसिडेंट फाइमानदा फेगारो ताई अमनो जों ताबो तिनिबाय हिंगाय जों 75 years नि कमप्लिटिंग खा जों तिनिबाय दाव 76 रानिं चलि दङ जिनि आम बागै जों बेलायनो तंथलायजाक आबनो जे जों सेलिब्रेशन जों जतन खायलायनाय जों तिप्रा मथानि तरफ थेगा जोंबो जतन आसुना हामबाय।